बयनिसिमबो आसा खालामो बयबो मोजाङैनो दं नोंथांमोन बयनिसिमबो मिथिहोनो मोनना गोजोननाय मोनदों दि फैगौ 12 सेप्टेम्बराव जोंनि सावथुन दाहाला रिलिज जानो थांगासिनो आरो बिनि प्रिमियार श'खौ तामुलपुर घग्राचक लेहराम बर' फिल्डआव लानाय जादों नोंथांमोन बयखौबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे दाहाल सावथुननि प्रिमियार श'खौ नायफैनो आरो जोंखौ थुलुंगा होफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय गोजोन्थों आंनि हौवा थैनाया दान मोनथाम जालांबाय बेखिनि समखौ आं बोरै बारहोदोंमोन नोंसोर आंखौ सोरबा खौरां लाहैदोंमोन गोरोन्थियावबो बेफोरबायदि सिनाय मोनि मानसिजों दाथां आरो न'निफ्राय दाखारखुमाबो नङाबा बेनिख्रुइ बांसिन खैफोद जागोन बुजिदों गामियाव एसेबां गुरा नेमखान्थि थासान्दियावबो बे आथुआ सानैया हौवाजों हौवा गोसो लांखानाय गोखौ बबेनिफ्राय मोनखो आंनि आइ आफाया दावमा दावसाफोर बायदि गोथै बारियाव थैलांबाय इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै मा बखिलाबाय थादोंमोन नोंथ' बेखौ नागिरनो आंखौ लानानै फैदोंमोन दालाय माथो जाखो रायजो राजाफोर आं सासे फोरोंगिरि आरो सासे फोरोंगिरिया मालाबाबो गुबुननि खहाखौ लुबैया जेराव दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था खलथाफोर ओइ खलथा गरंफोर रेप खालामनो नामा बे मबाइला सोरनि Nutsar!